दुखुनांथाव जाथाय जानानै थांलायबाय लोगोफोर। दिनै जोंहा 9 थाखोआव फरायनाय सासे मनिका बर'आ मैदेरनि उदखारजों माने जिउ गोमानांबाय होननानै खौरां मोननाय जादों लोगोफोर। दा मैदेरनि उदखाराव गिनानै न' सिंनिफ्राय बारननायाव माने दखनायाव फानफ्रेनानै हायाव गोग्लैनायाव माने मैदेरजों गाबजादों होननानै खौरां मोननाय जादों लोगोफोर। दुखुनांथाव लोगोफोर खोब। दिनैहाय एसे गिदिर देरबोनानैसो देरखानाय लावखानाय दिनै ससेयाव जिउ गोमानाङोबा बयबो दुखु मोनो लोगोफोर। बिसोरो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारलांदोंमोन। खारलांनायाव दखना गाननाय जुबुर जुथुरजों हयथ' मेरायनानै गोग्लैनायाव गाथारनो मोनहैदों आरो जों मिथिनायाव आरो जोंबो गैयामोन नालाय जिहेतुके दा बिदि होननानै जों कन्टेक्ट खालामदों आरो दा बेखिनियानो आं मिथिनाया। बे बाथ्राखौथ' जोङो दिनै मास मोननै मोनथाम अनेक जायगा बे ओनसोलनि रायजो राजानि न' बां सिफायनायाथ' अनेक जागासिनो दं, नाथाय दिनैसिमबो सरकारनिफ्राय बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो होबथानाय राहाखौ नुवाखै आरो जिथिं थांदों निदानानो जाबाय थादों। बिदिनो सोरनिबा बाख्रि सिफायनानै माइ जानाय, सोरनिबा न' बां सिफायनाय, बेबायदि घटनायाथ' अनेक जागासिनो दं आरो खिन्थु जों दिनैसिमबो फरेस्ट डिपार्टमेन्ट बा सरकारनि थरफनिफ्राय जों राहा लामा लानाय नुवाखै आरो। बहायनो मास मोननै मोनथामसो जाबाय माथाम माब्रैसो मैदेरा थांलाय फैलाय खालामो, जाय जिथिं थाङो बिथिं निदान जागासिनो दङ। बेबादि जों थासारिखौ गाज्रि खालामगासिनो दं आरो दासान्दि। दाथ' बगाजुलि ओनसोलाव न'आव थानोबो गिथावथाव, फोथारावथ' माइ आबाद जेबो गैखायानो। गतिके बिनि सायाव जुदि सरकारा एसे एक्सन लायोब्ला जों गोजोनगौमोन आरो रायजो राजाफ्रा। बेखिनियानो आरो बेनिफ्राय माने जोंनाव बे थाखानाय जिथु केम्प, बे केम्पनि थाखायनो जोंहा उपद्रबआ बारा जायो आरो। हराव जोंनि रायजो राजाफोरखौ उपद्रब खालामबाय, सानाव बहाय हाबना थाबाय, मोनाबिलि जानाय लोगो लोगो ओंखारनानै न' बां बिदिनो खाथि खालानि न' बांफोरखौ सिफायगासिनो बिदिनो दुम दाखाल जागासिनो दं आरो। ओंखायनो सरकारा जाहाथे बेखौ गावसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जुयै जुदि थिरांथा खालामनानै जुदि बिसोरखौ बबेथिंबा साइडआव होखारनाय राहा लायोब्लाबो जों मोजां मोनगौमोन आरो। बियो सोनाब सिमलिगुरि आरो जायगाया दा जिथु जानाय। हरनि 10थासो बाजिनिफ्रायनो थारमाने दावरावखा आरो मैदेर फैनायनि दावरावखा। खिन्थु बिदिनो गिदिं न' सिफाय ग्लुंगासिनो दं दासान्दि। खिन्थु नै दिनैनि जिथु घटना, बे घटनाया हरनि 12थासो समाव जादों आरो 12थासो समाव ओरै गामिनिफ्राय ओरै हाबनानै ओरै फिसा रावबो गैयामोन न'खराव, हौवायाबो कम्पानियावसो खामानि मावहैयोमोन। बेनिफ्राय आरो हिनजाव फिसाजो सानै आरो हौवासा सासे न'आव दंमोन। बेयावनो उनथिंनिफ्राय फैनानै मैदेरा बे सरकारि मोननाय न' दंमोन आरो गंसे उफ्रा, बेवहाय आलासिफोर थायो। बेनो लोगोफोर, मालाबा मैसोजों सौजानानै थैनाय, माब्लाबा मैदेरजों गाबजानानै थैनाय। दा जोंनि बर'नि न'खराव बेफोरबायदि जाथायखौल' माने खोनानो मोनसै लोगोफोर।